बाय जुनखा आब' फानबारियाव फैनानै बाजै जोंहा बिमाया एसे बिजामादै लुबैहांबाय हेलौ लोगोफोर बिदिन ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं ओमफ्राय लोगोफोर दिनै फानबारि बाजाराव बैसागो फांसन दं आरोना फानबारि इउनिट एबसुनि ओमफ्राय दायो जों बेयावनो थांनो नागिरदों दायो ओमफ्राय आङो सासे लोगोखौ लायग्रोनो नागिरदों आरोना लोगोफोर लायनानै ओमफ्राय ज' थांनोसै ओमफ्राय मोनायाव सिंगारबो फैगोन जोंहा सानै सासेया उसारानि ब्रह्म फिमेलाव ओमफ्राय मेलाव दं जोंहा दिबिकन बर' अदालगुरिनि स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम एसे हिट जागोन आरोना दिनैना भिडिअ लोगोफोर नायलां दायो जोंहा बैसागो थिलिखौ खुंजासिगोन सारमोनहा फानबारि दालाय एबसुनि जानानै आरो बैसागो खुंफुं आफादनि जानानै बयखौबो गिबियाव बरायनानै लाग्रोबाय जोंनि ओनसोलनि फोरोंगिरि सानसुमै रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोननो आङो गोदान बोसोर थामहिनबा रंजालि बैसागो बोथोरनि गेदेरफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ आं बावहरबाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बेसेन गोसा बिबुंथि होनायनि थाखाय फानबारि दालाय एबसुनि मोनसे समनि बारग' आफादगिरि आदा मनरन्जन बसुमतारी बिथांनिसिम साबायखर हरग्रोबाय बिथाङा बर'फोरनि बैसागु फोरबो फालिनाय बेनि सोमोन्दै गुवारै बुंलांबाय आरो बर'फोरा 7 सानसिम गाजा गोमजायै बैसागु फोरबोखौ फालियो बेफोरनि सोमोन्दै गुवारै बुंलांबाय आरो देमसि मोसानाय हानजा मोसानाय बेफोरनि माखासे आब्रुथिनि सायाव बुंलांबाय दा बेनि थाखाय आं बिथांखौ फानबारि दालाय एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर हरबाय दायो जोंहा आफादनि फिरफिलाखौ बिरसिगोन फानबारि इउनिट एबसुनि आफादनि फिरफिलाखौ बिरसिगोन फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सार बैसागो आफादनि बैसागोनि फिरफिला बिरहोनाय आरो गोसोखां खाम्फायाव बिबार बावनाय नैबे हाबाफारियाव नुजानो हानाय सन्मान लानाय हाबाफारि सोलिगासिनो सौराय रेडि खालामगासिनो नै जानायनि दै गाइखेर सल'गोफोर दायो जोंहा लांदां बैसागो मोसानाय फोथारखौ बिटिआरनि एम सार धनन्जय बसुमतारिया बेखेवना होसिगोन रंजालि बैसागोनि अखोरां सानि जोमै दखरसेया जालायबाय हनै थांलाय फैलाय
फैहांबाय आरोना नै गाइसमोन आदा दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बेयाव लांदां मोसानाय जोंनि जासिगोन गेजेराव दसे उनाव गोबां बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायलांबाय। दायो जोङो स्टेजाव सिंगार गाखोसिगोन आरोना आबुसाया सारानि ब्रह्म बिथाङा जोंनि जौसाङाव गाखोबाय दा बयखौबो आखाइ खबनानै बिनानावखौ बरायनो थाखाय खावलायबाय। बे समाव आङो बिनानावखौ जोंनि जौसां फारसे गाखोबोनो खावलायबाय आरो लोगो लोगो जोंनि बैसागो खुंफुं आफादनिफ्राय बिनानावखौ गांसे आर'नाइजों जोङो बराय लानो सिगांदों। आं बिनानाव खावलायबाय गाखोबोनो नै जोंहा गाखोबाय बिथाङानो जाहैबाय मुसारानि ब्रह्म मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांखौ जोंनि हारिमुनि नेरसोन रिंसार बसुमतारीखौ आङो गांसे आर'नाइ खावलायबाय आरो लोगो लोगो आङो बिनानावखौ दिनैनि जेनाखि देंखो मोनाबिलि बेखौ जोंनि गेजेराव मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनानै जोंनो रंजानो थाखाय बिनानावखौ खावलायबाय। गोजोन्थों। माने जोंहा बिमाया एसे बिजामादै लुबैहांबाय होनदोंमोन आं एफा मोजां गानखौनो बयबो मोजां मोनो मानो हाबा जालायनांगौसै नङा होमबा मादै न'आव थाबाबोथ' जायोना हारसिं खामायखायो नङा होमबा नांथारगौनो बिजामादैखौ मालाय इसिङाव दोननायखौ होनांगौनो मालाय बैसागुनि फिनानै दोननायखौ बिराद जारला दा बादां जानांसिगोन आरोखि आङो ओमफ्राय दहाय सानबोदोंमोन आं ओरै पानबारिथिंसो एसे मोजां मोजां सेंग्राफोर दंबायबायो नामा दङ दा सिंगेल सेंग्राफोरा बेसेबां दं आखाइ दिखांनाय अलमस्ट सिंगेल गोजायानो दिबिकन बर' थिगानो दं ना the last
आदा राजेशनि गोसथोनायजों बाजै उसाजों ना मा होनदों बाजै उसाजों बाजै उसा आदा राजेशनि बायजुनखा आब' फानबारियाव फैनानै बहुत मोजां मोनदों साउन्डआबो बिराद मोजांमोन एन्ड अडियन्सफ्रा बिराद सापर्ट खालामदों बिराद रंजाफाबाय मुथते ओभारअल गासिबो बिराद मोजां मोजां ना दे थेंक इउ आब' वेलकाम